बाय सिनी जो तो कॉक मथुम ना रंगनो जोंसिनी थानसाराइजिं यूथ नि होते तिनी महाराजा बीर विक्रम एयरपोर्ट ऑफ फाइमानी रीजन का के नरक जतन साइमना जे खरकसा मनाय सिनी निनी आनी खासुकसा मनाय संजना देबबर्मा बनो बिनी सा खामनि एबा ट्रिटमेंट नि बागै तिनी बेंगलोर हास्टेल तलांना नि बागै एटलिस्ट बिनी लगी व थांगै मानिया फनो बनो एटलिस्ट नायरेकना हिनै जों तिनी महाराजा बीर विक्रम एयरपोर्ट ऑफ फाइका तिनी अजगो तंग सिनी थानसाराइजिं यूथ नि मेंबर्स रक हवाई सिपाइजला ते वेस्ट त्रिपुरा डिस्ट्रिक्ट नि गोबां मा सिनी सेंक्रा ग्रुप सिनी सिकला बदल सिनी थानसाराइजिं यूथ नि मेंबर्स रक एंड बंग बेले हामबाय मारियो तामनि गाके गामि थांगै बाजार थांगै खक्सां थु फंनि थु लुक्रंनि थानि खानलायमानि रांथुमलायमानि आबानि बागै बरंनो बेले हामबाय ते जे सुबानाय लुक्रक नरनो बेले हामबाय जिनि मनाय संजना साक हामै फायनानि इंथुं जों तिनि बनो तुनफायमा हायकेनो नाहाना पूर्व अमो हायकेनो वेलकामिंग खालायो जों बिनि साकनो हामरिवै तुबुयै जों बनो हायनो हाय नाहा फायमानानि इंथु नरंनि जे पुइतुसा मानि मतायफानो इंथु दिसुफानो इंथु काइतरफानो जिजासफानो नरक खुलुमदि जे पुइतुसा मानि न ते जों जिनि थानसाराइजिं यूथ नि होते टोटल कलेक्शन खालायो लाइ थांनाय 13 जुलाइ सालमारिव 40,000 इस्लाइफानो गोबां रिखा रां जे लुक्रक सुबामानि जे ऑनलाइन बिसिंतै ते तिनि हायनो हाय जों बिनि मानि सॉरी बिन बाबानि यागो याफरका more than 57,000 अंका के आमो जक्तो सिनी थानसाराइजिं यूथ नि मेंबर्स नि साइटं मानि लुक्रंनि हामजाक मानि मनाय संजनानो खायरं मानि बागायनो आमो हायके सुबामुं रुइ बनो ताबुक साखाम नाय फुरुंनानि बागै तलांखा थानायाव मुंबाइयाव तलांमानि रांकरिङि फिरंमा तुखा फियाबा जों खाखायाव ताबुक जदि न कलक ग्यांका के जिनि थानसाराइजिं यूथ नगो सिरिं आसुगि तंगलाक हायनो हाय खक्सा खंनै जे मानतै हायनो हाय लुक्रंनि थानि चुबासु तेक बार सानि फायनाय जिनि थानसाराइजिं यूथ रकबो सिरिं तंगलाक लुक्रकबो खाखायाव सिरिं तंगलाक नासिगै जिनि मनाय संजनानो तै जों जिनि मुतायनि थानि आबनो सुरिमुं एबा खुलुमुं जे मनाय संजना दाति हामै फायतु हामबाय बिसकांनि सालो जदि न जिनि थानसाराइजिं यूथ नि खुगो फायका एबा खुनजुआ फायका केनके जे मानतै एटलिस्ट फायसानि माय फायसा चाद्रो फानो जे जों मानमानि रिनाय जों थानसाराइजिं यूथ आमो जिनि थानसाराइजिं यूथ नि मोटिव्स जिनि थानसाराइजिं यूथ नासिगि तंगलाक एटलिस्ट फायसा माय फायसा चाद्रो फानो जे जों मानतै रिनाय आबनो जिनि नाहारमुं थानसाराइजिं यूथ नि ते मनाय संजनानो गाके बिनि जे ट्रिटमेंट नि रांखौल ग्यांके जों हायनो हाय बिनि बिथि पाइद्रो फानोंथु जों बाजार सदार नंखरै पारा नंखरै हायनो हाय जों रां खानलायनो हिनै वानसुक दं दिनै अजगो फाइजाक जिनि थानसाराइजिं यूथ नि सेक्रेटारि ब्राजिल देबरमा केशियार बायथां देबरमा आबनो तेनो हवाई डिस्ट्रिक्ट नि इंचार्ज शिवसागर देबरमा ते सिपाइजला डिस्ट्रिक्ट नि इंचार्ज बिबियाना देबरमा ते आंखा के थानसाराइजिं यूथ नि फाउंडर पहर देबरमा हामबाय